खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 8 जानुवारि 2023 बारायजायो रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारी बिथांखौ 14 साननि थाखाय जुडिशियेल कास्टडी एबा जोबथेसालिसिम हरनाय जाबाय। गुबुन सानै बारग' एमएलए हितेश बसुमतारी आरो थिकादार गौतमनि दैदेनगिरि बिक्रम दैमारी बिथांमोनखौ सानबानि थाखाय पुलिस कास्टडियाव लानाय जाबाय होननानै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि एसपि नवनीता शर्मा बिथाङा फोरमायदों। बिथाङा बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला हमजानाय बिथांमोना गोदानै हाथियार लाग्रा आफाद दानो नागिरदोंमोन। बेखौनो जोङो खौरां मोननानै हमदों होननानै बिथाङा बुंदों आरो हाथियारफोरखौ बारग' एमएलए हितेश बसुमतारी बिथांनि न'खरनिफ्राय हमना लादों होननानै फोरमायदों। आदिबासी हारिनि आनला आफादा मैया हाथियार गथायदों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि कुसुगाव पुलिस बाजारनि सिङाव थानाय मान्दारिया गामियाव आनला आदिबासी उदखारि आफादनि केडारफोरा मैया पुलिसनि खाथियाव हाथियार गथायदों। आनला उदखारि आफादनि गासै सा 86 केडारफोरा पुलिसनो हाथियार गथायदों। प्रमद बर' बिथाङा गावनो सान्ति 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 बिटिआर गोरोबथाखौ सान्ति बुंनानै बिटिआरआव सान्ति फैबाय होननानै बुंबाय थादोंमोन। नाथाय बिथाङा सान्ति होननानै बुंबाय थादोंब्लाबो बिटिआरआव बबेनिफ्राय एफाग्राब हाथियार मोनबाय थादों। आइबि सिआइडि र आरो पुलिसफोरनो एफाग्राब बुरजा सेलारि होदोंब्लाबो दासिमबो बर'फोरनि गेजेराव हाथियारानो हाथियार मोनगासिनो दङ। दासिमबो हाथियारफोरखौ दिहुननो हायाखै नामा? फारसेथिं गोरिबफोरा गोरिब जालांगासिनो दङ। दिनै दावराव देख्रेब नार्जारी, बिक्रम दैमारी आरो हितेश बसुमतारी बिथांमोनखौ हमनो हादोंब्ला गाबोन आंखौबो हमनो हागौ होननानै कंग्रेस हान्जानि दैदेनगिरि गर्जन मुसाहारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। मन्थ्रिया बासआव गाखोनानै बेरायथिंदों। आसामनि मन्थ्रि अशक सिंघाल बिथाङा गुवाहाटी नोगोरमायाव सिटि बास गाखोनानै बेरायथिंदों। बिथाङा बास गाखोग्राफोरनि जेंना आरो ट्राफिकनि जेंनाखौ नायबिजिरनो थाखाय आरो गावखौ मोन्दांथि मोननो थाखाय रायजोफोरनि गाखोग्रा बासनि गेजेरजों दावबायनानै बेरायदों। आसामाव गिथाव बाथाव गुलि गावनाय जाथाया सोराङाव फैदों। आसामनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव सासे पुलिस अफिसार एसआइ अलक कानवारा सासे रिटायार जानाय बारग' पुलिस अफिसार आमुलिया बरुवाखौ गावनि सार्भिसनि पिस्तलजों गुलि गावनानै इनाय बुथारदों। एसआइ अलक कानवारा इमारजेन्सि डिउटिनि थाखाय धेमाजियाव थांदोंमोन। बेहायनो गावनि सार्भिसनि पिस्तलजों गरथाम गुलि गावनानै बे जाथायखौ इनाय खालामदों होननानै खौराङाव फोसावनाय जादों आरो जाथायखौ खालामखांनानै गावखौनो पुलिसनो गथायदों। पुलिसआ बुंनाय बायदिब्ला अलक कानवारा आमुलिया बरुवाखौ गावसोरनि गेजेराव नांलाय खमलाय जानायनि थाखाय गावदों होननानै सन्देह खालामदों। दा बे जाथायखौ लानानै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो दायनिगिरि पुलिस एसआइ अलक कानवारखौ आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। आसामनि बारग' मन्थ्रि आरो कंग्रेस हान्जानि गागि दैदेनगिरि नाजरुल इस्लाम बिथाङा गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय गंसे प्राइभेट हस्पिटालाव मैया बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय रुंसारि जालांबाय। बिथाङा थैनाय समाव 73 बोसोर बैसोनिमोन आरो बिथाङा मैया सानजौफुनि 12:15 रिंगासो समाव हेल्थ सिटी हस्पिटालाव जिउ गोमादों। जोबथेसालिनि सिङाव गुबुन गुबुन रोखोमनि बायदि रोखोमनि गोबां बिबांनि मबाइल बोखांनो हादों। गोदान दिल्लीनि मान्डुली जेलनिफ्राय गं 117 मबाइलफोरखौ बोखांनो हानायनि उनाव जोबथेसालियाव थाग्रा गासै 5 अफिसारफोरखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामदों। सासपेन्ड खालामजानाय अफिसारफोरनि मुङा जाबाय डिएस प्रदीप शर्मा, डिएस धर्मेन्द्र मौर्य, एएस सानी चान्दा, वार्डेन हर्षराज मीना आरो हेड वार्डेन लकेश दामा। जोबथेसालियाव जोबजानाय दायनिगिरिफोरनियाव अपारेशन कन्डाक्ट खालामनायनि उनाव मबाइलफोरखौ बोखांनो हादोंमोन। बेनि उनावनो 5 अफिसारफोरखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि गोबां सुबुंफ्रानो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै। दा बेनिखायनो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय।